Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदानै ब्लग भिडिअ लाना फैबावबाय। So दिनैनि ब्लग भिडिअआनो जादों दिनैथ' लोक्षि फुजानि जागायनाय दिन। थारमाने गामियाव बयहाबो दिनै लोक्षि बिमानि मुङावहाय प्रसाद होयो आरो लोक्षि बिमानो बावखांनाय प्रसादखौनो जों न'खरनि खाथि खालाफोरनिया रानलायनानैबो जायो। नोंथांमोननि गामियावबो बेफोरबायदिनो ज' रानलायनानै जायो नामा? लोक्षि बिमानो बावखांनाय प्रसादखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आरो जेब्ला जों गोदो उन्दैमोन अब्ला जोंथ' ज' गामि दरसे बयनिबो न'खराव गिदिंनानै प्रसादखौ जायोमोन। नै बिस्राबो प्रसाद होनो थाखाय नारेंखलखौ हानगासिनो दङ दासो। ने नोंस्राबो दायो जालायलाया होमबा? जागोन। थोबायथ' थाइथाम जाबायना? थोबायलै। दाबो बानायहांबायदां प्रसादखौ बानायहांबाय नै दायो बे प्रसादखौ लोक्षि बिमानो बावगोरगोन बिनि उनावहाय जों ज' रानलायनानै जागोन आरो खाथि खालाफोरनिया। दे बानायबाय था दायो जाबाथाय लेंहर। नै जोंनियाबो जागायहांबाय एसे टाइम लाबावगोन मोनाबावनांगौना दा एसे। लोक्षि बिमानो बावखांबाथाय दायो रानलायनानै जासिगोन आरो। प्रसाद जाग्राफ्रा फैहांबाय थेख्लानो। नै बेहा मालाय खुरै लाना फैखालायदों। नोंस्रालाय लाखायाखै? नोंहालाय? ओइ मोनजाबाय मालाय बिस्रा गथ'फ्रा। दे जादो दे, गोथाव जागोन ना जायाखै? गोदै जादों। दे नोंसोर दहाय फैयावनो आंहा जाखांबाय। नोंसोर थाब फैयाना थानो हाथारिनि जाग्रोबाय आङो। दे ओमफ्राय जादो। दा आङो न'आव जाखांनानै न' खाथिनि बाजैमोनाव जानो फैबावबाय। बिसिनावबो राव खोनालाबायदों दंफैयोदां प्रसाद जाग्राफोरा खाथि खालानिया। दा आङो बिसिनाव जानो फैबाय। नै दंफैयो बेयाव लारिनो। बा जाबाय ने? मोनजासिगोन दा? ए मोनजासिगोननो बिसिनियावबो। नै बे बाजैमोनावनो नै बियो। दहाय आं नोंसोरनो देखायदोंमोन ना रेडि खालामबाय थानायखौ बिसिनियाव। दा जानानै लाग्रोनोसै। बाजैमोनाव फैबावबाय आङो बिसिनाव जाबावनोसै। नै आसोलफोरा दंफैखायो मालाबानो। मोनजाबाय? सासेयालाय मा? ए नोंसोर रानग्राया। बिसिनावबो जानोसै ओमफ्राय दा न'खरसेनाव थांबावनोसै। जाबाय नै सेंग्राफोराबो जादों। नोंसोर लुबैगोनलै लोगोफोर, नोंसोरो जानायखौ देखायबाय थाथ'ला। नै लोगोफोर जोङो दा बै सासे बाजैमोनाव जाखांनानै नैबे करममोनाव फैबाय जोङो दा जानो थाखाय। नै इयाव माथो दंफैखायो जाग्राफ्रालाय। नै ओरै लारि जिरायनानै दंफैयो। ओइ नै बाजैया रानसिगोन। फै जोंहाबो जिरायनोसै ने? नों बेयाव जिरायदो दे, आं बेयाव जिरायनोसै। दंफैखायो। गोथाव ने प्रसादा? रोसखौ बारा दालों दे दा नङाबा बिसिनायाव रोसखौ लोंग्राफ्रा दे। नै जोंहा जाखांनानै दा न'खरसेनाव थांबावनोसै। बारा बुरजा जानो हाला, उदैया माबासिगोन ना, उदै गाज्रि जागोन। गाज्रि जानो माने बांद्राय जायोब्ला उदैया एसे बोरैबा जायोना, सानो नागिरो। बेखायनो न'खरनै जानानै दोनथ'नोसै, बांद्राय जानो हाला। एसे जाखोलाय दासिमाव? न'खरथाम जाबाय। ओमफ्राय एबार जों न'खरब्रै जासिगोन। ओमफ्राय दा बै जोंसार मोनाव जाहैबावनोसै आरो खनसे। जोंसार ओमफ्राय हेलेना मोनाव न'खरनै दंबावो आरो जाबावनो। एसे जानोसै नामनि आन्था। जायनिया लास्टाव जायो बिसिनाव ओमफ्राय लुनसो होनो नागिरो बुदजानो, जाख'नो हालायि। दा इसिनाव फैबाय।
बे न'खरसेयावबो दा लुबैबाय दे लोगोफोर नोंथांमोनाबो नोंसिनिथिं बेबायदि जाग्रा जाया कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर आं दा जायै जायै नै जोंसार मोनाव फैबाय बिनिफ्राय न'खरसेल'सै हेलेना मोनाव बिसिनाबो दहाय लेंहरखादोंना जानो हायाब्लाबो दा ओरैनो दसे थांसै बेयावबो दंफैखायो नै जाग्राफोरा बाजै दङ ओमफ्राय नै ओरैजाय आदा दङ नै सासे मिनि खुमागासिनोसो सोर बियो कृतिलेखा निगिता ना कृतिलेखा सासे नोंहा जाखांबाय जानोसै ज' एसे एसेल' लाबोदोलै लोगोफोर आङो दा हेलेना मोनाव फैबाय बिसिनावनो लास्ट जानोसै आरो बिनिफ्राय जानो हाला ओंखामबो जानो हाबावनायसो नंला दा ओरैनो उन्दुहैनोसै बिसिनाव जाखांनानै आयौ नोंहा ओंखारखाबायबो बियो हेलेना आंनि काजिन सिस्टार जायो बियो सिक्किमाव थायो ओमफ्राय दाख्लै सिक्किमाव फ्लाड जादोंमोन ना बिनि थाखाय न'आव फैथ'दोंमोन दा थांफिनसिगोननो लोगोफोर बिदिब्ला आङो बिसिनावबो जाखांबाय हेलेना मोनाव ओमफ्राय ब्लगखौबो बेयावनो फोजोबखानो सानबाय नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनाथ' चेनेला दासो गोदान नालाय अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय लोगो मोनफिनगोन उननि ब्लगाव